हाय लोगोफोर, नेचार पाब्लिकेसनाव नोंथांमोनखौ बरायबाय। लोगोफोर, दिनै नोंथांमोननि सिगाङाव कर'ना भाइरासनि सोमोन्दै गोबांथार खोथा नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होगोन, जायफोरखौ नोंथाङा मिथियाखै जानो हागौ। दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबासो बुजिनो मोनगोन। सायावनो नोंथाङा मिथिखानाय खोथाखौ बुंनायाव नोंथाङा मिथिजोबखानाय साननानै लानानै नायजोबलाङाब्ला नोंथाङा लस जानो हागौ आरो नोंथाङा खैफोदाव गोग्लैनांनोबो हागौ। दा बेनि थाखायनो जोबजासिम नायलांनानै गासैखौबो खोथाखौ बुजि आरो नोंथाङा नोंथांनि लोगो बा गुबुनफोरनि सिगाङाव थाबैनो शेयार खालामनानै होनांगोन। बेयो खोथा इउटिउबारनि लाबनि थाखाय बुंनाय नङा, नोंथांमोननि मोजांनि थाखाय बा जोंनि बर' हारि आरो नोंथांमोन साफ्रोमबो भारत हादरनि बासिफोरनि थाखाय मोजांनि थाखाय बुंनाय जादों। दा बाहाय कर'ना भाइरास बेखौ नोंथांमोननो गोदानै बेखेवनानै होनांगौनि गोनांथि गैया होननानै सानदों। मानो होनबा दा थासारियानो बिनिनो जाउनावखा, बबेयाव जादों बबेयाव मादों। दा गिबियाव दं नोंथांमोननि थाखाय गाबोन अर्थात 22 मार्च बाहाय भारत हादरा जनता कार्फ्यु होदों। नोंथाङाबो मानिदो, नोंथांनि मानिनायानो नोंथांनि रैखा जागोन आरो नोंथांनि ओनसोलाव थानाय नोंथांनि साखाथियाव थानाय हादोरनि गासैबो सुबुंफोरनि थाखाय रैखाथि जागोन। बे जाहैबाय जोंनि भारत हादराव कर'ना भाइरासआबो हाबफैबाय, बेनि सोमोन्दै नोंथांमोनाबो मिथिखाबाय। नाथाय जोंनि भारतारि सुबुंफोरा बेखौ माजाक ओरैनो सायावल' लागासिनो दङ। जोंनियाव गैया, आंनाव जाया, जोंनाव जायाखै होननानै जोंनाव सानगासिनो दङ। दा बिनि थाखायनो भारतआ दुलाराय गासैबो स्कुलखौनो आरो गोबां पाब्लिक गेदारिं जानाय गासैबो जायगाफोरखौनो बन्द' खालामनानै होदों। नाथाय अब्लाबो जोंनि मानसिफोरा रावबो मानिनायखौ नुनो मोनाखै, उल्थासो बन्द' मोननायनि थाखाय आराव जानायनि बायदिसो नुनो मोन्दों। दा बेफोरखौ लानानैनो गाबोन सानसे फुंनिफ्राय मोनाजासिम कार्फ्यु होनाय जादों। दा कार्फ्युखौ नोंथाङा मानिथारनांगोन आरो बेजोंनो लासैनो, जिहेथु जोंहा मेडिसिन मोनाखै, भेक्सिन मोनाखै बे बेरामनि थाखाय, बेनि थाखायनो नों आंआनो गावबागाव थासारिखौ जोथोन लानानै नोंथाङानो जाहाथे सुरक्षा जानो हायो, बेनि थाखाय खावलायनाय जादों। नैथियाव दङ लैखोन आरो सांग्रांथि। नोंथांमोना नुनो मोन्दों कर'ना भाइरास अर्थात COVID-19 नि थाखाय नोंथांमोना नुनो मोन्दों। दा बेयाव गोबांथार लैखोन आरो मानिनांगौ दङ। दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आंनि गोसो जानानै बुंनायखौ आं नोंथांमोननो बुंनाय जायाखै। दा एननिफ्रायबो गुबुन फसंथाननिफ्राय नोंथांमोनखौ बुंगासिनो दङ। दा बेनिनो मोनसेनिफ्राय लानाय जादों, दा एननिफ्राय नोंथांमोना नुनो मोन्दों। दा बेयाव लैखोनफोरखौ मा दं नोंथांमोनखौ बर' रावैनो जायफोरा बुजियाखै नोंथांमोना नुनो मोनगोन। जों मा खालामनाया गाहामनो, खमैबो 20 सेकेन्ड साबोनजों आखाइ सुनांगोन होन्दों आरो बे आखाइ सुनाया जोंना थाब जानांगोन। गुजुनाय एबा हारसिवनाय समाव खुगा आरो गन्थंखौ मुथेनानै लाथारनांगोन होन्दों। जुदि गावखौनो नों बे बेरामाव गाग्लोबनाय बादि मोनदोंब्ला मास्क एबा खुगा खोबथेग्रा जि बाहायथारनांगोन। सोरबाफोर गगा मोननाय, गुजुनायखौ नुदोंब्ला 1 फुट जानगाराव थाथारनांगोन, नङाबा 3 फुट जानगाराव थानांगोन। 1 मिटार नङाबा 3 फुट गोजानाव थाथारनांगोन। गोनांथि बादियै देहा फाहामसालि, देहा फाहामगिरि, देहानि बिथिङाव खामानि मावग्राफोरनिफ्राय बोसोन लानांगोन। सोरबा बेबादि सुखु गैयै देहा जादोंब्ला गोनांथि मुवाफोरखौ न'आव दोनथुमनानै लानांगोन, जाहाथे मेडिसिन आरो मास्क गासैबो लोमजानायाव बाहायग्रा मुवा बेसादफोरखौ नोंथाङा न'आवनो जोथोन लानानै दोनथुमनांगोन। बेनिफ्राय मा खालामनो नाङा होन्दों। जेब्लाबो मेगन, गन्थं, खुगा, आखाइ बेफोराव दांनो नाङा होन्दों। मानो होनब्ला जोंनि आखाइया बारमण्डलाव ओरैनो सायाव थाबाय थायो आरो बेयो जोंनि आखाइया गोरा। कर'ना भाइरासआ नाथाय गिदिर भाइरास होन्दों। बेनि थाखायनो आखाइयाव थानाय बा मोदोमनि जिबख्रिफोरजों थाबैनो हाबलांनो हाया होन्दों बियो। नाथाय मोदोम गुरैयाव मोननाय जेरै मेगन, खुगा आरो जोंनि खोमा बा गन्थं, दा बेफोरबायदि मोदोम गुरै बाहागो मोनोबा बियो थाबैनो हाबलांनो खाबु मोनो होन्दों। बिनि थाखायनो आखाइयाव बानानै थानाय जिउसाया जाहाथे नोंनि गुरै मोदोमाव नांनानै थाबैनो हाबलांनो हाया, बेनि थाखाय बेफोरखौ दांनो बादा होनाय जादों। जुदि नों गावखौनो बे बेरामाव गोग्लैनाय बादि मोनदांदोंब्ला बायजोआव ओंखारनो नाङा होन्दों, न' सिङावनो थाबाय था। आरो जुदि नों बे बेरामाव गोग्लैयाखैब्ला मास्क एबा खुगायाव खोबथेग्रा जि बाहायनांथारगौनि गोनांथि गैलाया होन्दों। मानो होनब्ला बे बेरामा बाराव बिरबायनानै थाया होन्दों, सासेनिफ्राय गुबुन सासेनावसो बारस्लायनाय जायो। जुदि नोंहा लोमजानाय, गगा मोननाय एबा गुजुनाय जादोंब्ला बायजोआव दा ओंखार होन्दों आरो न'आवनो थाबाय था। आरो जोबथारनायाव नोंथांमोननि थाखाय नैबे मोनसे बाथ्रा बिथांमोना बुंथिना होदों, गिनांगौनि गोनांथि गैया होन्दों। अर्थात गियोबा रासिन जायो, नङैखौनो संखिखांनाय जायो। दा बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ, संखिनाय होननाया मा बुस्थु। बेनिफ्राय दङ नोंथाङा थामथियाव
हेफाजाबनि सुलुंनि थाखाय आरो नोंथांमोननि थाखाय दङ हेफाजाबनि सुलुङाव बेखौ गभर्नमेन्टनिफ्रायनो होनाय जादों। बेयो जोबोद मोजां नोंथांमोननि थाखाय। नोंथांमोननि थाखाय बा दुलाराय भारत हादरनि थाखाय अराय सम डक्टरफोरा नेनानै दङ। गासै नोंथांमोननि थाखाय टाइम टेबोल दङ 8 AM निफ्राय 12 नूनसिम, 8टानिफ्राय फुंनि 8टानिफ्राय 12टासिमाव गासै 6 डक्टरफोर दङ। बेनि नाम्बार दङ, नोंथांमोनहा स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन। नोंथांमोनहा बेखौ नायनानै लाब्लानो जाबाय सोर डक्टर। बेनिफ्राय 12 बा सानजौफुनि 12टानिफ्राय बेलासिनि 4टासिम बेवहाय गासै माखासे डक्टरफोर दं, बिथांमोननि हेल्पलाइन आरो बेनिफ्राय दङ 4टानिफ्राय 8टासिम आरो बेनिफ्राय दंबावो ओरैजाय 8टानिफ्राय 11टासिम। दा बेफोर गासैखौबो नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लानांगोन आरो नोंथांनाव दङबा नोंथाङा गुबुनाव फरवार्ड खालामनानै हरनांगोन, जाहाथे गुबुनाबो मिथियो। गोसो होनो गोनां खोथाया बेसो, गाहायै फ्राय मबाइल नायग्रा आरो गोरों सुबुंफोरा जों मिथिखायो, नाथाय रोङै सुबुंफोरनो थाखाय बा गामियाव थाग्रा ओनसोल बैसोर जायफोर बिथांमोनहा जेबो मिथिरोङा बिथांमोनखौ बुजायनानै होनांगौआसो। नाथाय खबरदार मालाबाबो माजाक एबा थगायनानै एदावनानै जंखायनानै मालाबाबो बुंनो नाङा। दा बेनिफ्राय नुनो मोन्दों नरेन्द्र मदि बिथांनिफ्राय आरोबाव वाट्सएप नाम्बार मोनसे बिथाङा लन्च खालामनानै होबाय। जाय वाट्सएप नाम्बाराव नोंथाङा एनि टाइम कर'ना भाइरासनि सोमोन्दै आपडेट मोननो हानाय जागोन आरो नोंथाङा माबाफोर डाउट जादोंबा नोंथांमोना बेयाव कुइसन खालामहरनो हागोन। दा नाम्बार दङ कर'ना भाइरासनि प्रटेक्सननि थाखाय वाट्सएप नाम्बार, बे जाहैबाय 9013151515। दा बेवहाय बिथाङा बुंदों नोंथांमोना खालि बेखौ सेभ खालामना लानानै हाय होननानै सेन्डल' खालामहरना होदों, अब्ला अट'मेटिक नोंथांखौ एप्रुभ खालामनानै बेयाव जइन खालामनाय जागोन। बे नोंथांमोना बेखौबो स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन आरो गुबुननोबो होनो हागोन। बेनिफ्राय दङ नोंथांमोननि थाखाय बेखौ बुंखांखाबाय। दानिया खोनासंनो नाङै मा खोनासंनो नाङा बेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों ससियेल मिडिया बा गोबांफोरनि खुगानिफ्राय गोबांथार बायदिसिना खोथा। बावैसो जानानै थांबाय लाल साहा बर'फोरनियाव फैयो फ्राय आरो संख्रि बन्द जानाय आरो गुबुन खोथा नोंथांमोननियाव गोबां खोथा दङ, बेफोरखौ लानानै नोंथांमोना खोनासंनो नाङा। मानो होनब्ला बेफोरो ओरैनो खोमसि फोथायनाय आरो सोरनिबा सासे मानसिनि जंखायनायनिफ्राय ओंखारबोनानै बियो रियेलसिम सौफैनानै दंफैयो। दा बिनि थाखायनो नोंथांमोना बेखौ मानिनो नाङा। थामथियाव बाहायनो मोनसे दङ नै सरकारि थान्दै होनना बुंदों बाहाय आङो। सरकारि थान्दैया जाहैबाय नोंथांमोनहा नुनो मोन्दों सरकारनिफ्राय जायखिजाया खौरांफोर एनाउन्स होआलासेनो नोंथांनि न'आव नोंथांनि सिथ्लायाव सोरबा सरकारनि थान्दै फैदों होननानै भाइरासनि सोमोन्दै गोबांथार सांग्रांथिनि एबा गोबांथार माबा माबि बेसादफोर होबथानायनि राहानि गुबुन आगजुफोर बायदिसिना आइजें आइलाफोर नोंथांनियाव जुदि फानबाय रानहैनाय दङब्ला नोंथांमोनहा बेफोरखौ सुलाद लानायनि सिगां मोजाङै खौरां मोननायनि सिगां नोंथाङा बेखौ आजावनो नाङा। नोंथांमोनहा बिथांमोनखौ जायगा होनो नाङा आरो नोंथांमोनहा जुदि आजावनो होनना सानदोंबा नोंथांमोनहा बेनिफ्राय हाजासे फोरमान नागिर आरो सरकारनिफ्राय गावसिनि मा आइडेन्टिटि दङ बेखौ नोंथांमोनहा बिनानै लाख'नो हानांगोन, जाहाथे नोंथांमोनहा खैफोदाव गोलैया। बिनि थाखायनो नोंथांमोनहा खोनासंनानै लानांगोन। मानो होनबा सरकारनिफ्राय दासिमबो बेबायदि मुवा बेसाद राननानै हरनाय बा गुबुन हाबाफारि न' थांनानै रानहैनायनि खोथा बाहाय मख'नाय जायाखै। मानो होनबा रावबोआनो न'निफ्राय ओंखारनो मोनाबा रावबो सुबुंखौनो बेबायदि हाथाय हरनायनि खौरां होनानै होआखै। आरो बेनिफ्राय मोनसे धर्म सरसाया जाहैबाय नोंथांमोनहा मिथिगौ बयहाबो मोनफा धर्म दं। दा बे धर्मगिरि जायफोर गावसोरनि धर्मखौ फोसावनायाव गुवारै फोसावनो खाबु नागिरबाय थायो। दा बैफोर खाबु फलान धर्मनि मानसिफोरनिफ्राय नोंथांमोना जानगाराव थानांगोन। बेखौ आङो गुबुन मोनसे बबेबा मोनसे धर्मखौ बुङाखै, हिन्दु जा ख्रिस्टान दा बाथौ बा गुबुन नोंथांमोना जायखिजाया धर्मनि सायाव सोनारनानै जे ओरै धर्मनि नियम लानानै ओरै खालाम होननाय नोंथांमोना बेफोरखौ मानिनो नाङा आरो बियो नंखाय। दा बेनिफ्राय नुनो मोन्दों जारला नोंथांमोननि सायाव। बाव मोनसे जारलाया जाहैबाय गासै नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेआ गासै नैबे सावगारियाव नुनाय गोबांथार पेसेन्जार गारिफोरखौ बन्द' खालामनानै दोननाय जाबाय, स्टप खालामनानै दोननाय जाबाय ट्रेनफोर सार्भिसखौ। नोंथांमोना बेनि थाखायनो जोंहा जोबोद माखासे जेंना जानो हागौ। मानो होनबा जायफोरा गुबुन जायगायाव दंहैयोमोन बिथांमोना फैनो नागिरदोंबाबो फैनो मोना जानो हासिगौ। बेनि थाखायनो नोंथांमोनखौ न'आवनो था बुंनाया एबा न'निफ्राय ओंखारनो नाङा होननाय खोथाया बेयाव फैगासिनो दङ। नोंथाङा जेरावखि थाया मानो नोंथांनि थाखाय थानाया उसुबिदा नङाबा नोंथाङा न'आव गैयाब्लाबो गुबुन दाबसे जायगायाव दंब्लाबो नोंथाङा बैयाव सेफ जायगा दंबा नोंथाङा बेयावनो थानायनि लाहार फाहार खालाम, जाहाथे दा दावबाय। बेखौ होनदों नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लानो हागौ बेखौबो आरो गुबुननो दैथायहरनो हानाय जाहैगोन। बेनिफ्राय नुनो मोन्दों बन्द' खालामनो भाइरासखौ लानानै ससियेल मिडियायाव नोंथांमोनहा जंखायनो नाङा।
दा एडआव फ्राय नुनो मोनगासिनो दङ बेसेबांबा गिख्रंथावना भाइरासनि सायाव मा होनो फानि भिडिअ'आनो जा कमेन्ट्सआनो जा स्टेटासआनो जा बेफोरखौ नोंथाङा सोरबा सासे लोगोखौ जंखायनानै बुंनो हागौ, नाथाय ससियेल मिडियायाव बुंनो नाङा। मानो होनबा ससियेल मिडियाया मोनसे खौरां बिजों हिसाबै बयखौबो गोसार होनो हायो, बयनिसिमबो गोसार होनो हायो आरो बेखौनो लानानै खायफाया थार साननानै बेखौनो बेबहार खालामनो सानो। ओंखायनो नोंथांमोनहा बेखौ बन्द' खालामनो नांगोन। बेनिफ्राय नुनो मोनदों राजखान्थिनिफ्राय सांग्रां जा। राजखान्थिनिफ्राय सांग्रां जानांगौआ जाहैबाय जोंनि बिटिसि ओनसोलाव जानानै दंगासिनो दं। फ्राय बिटिसि इलेक्सना फैगौ, नाथाय सरकारनिफ्राय बन्द' खालामबाय आरो बिटिसिनि केम्पेइन खालामनाय मा खालामनाय गासैबो आरो बिटिसिनि इलेक्सनखौबो फैगौ 4 एप्रिलाव जानो गोनांखौ बेखौ पस्टपन खालामनाय जाबाय। दा बे हिसाबै नोंथांमोना बयबो मिथिखागौ। दा बेखौनो नाथाय दोनखोमानानै गोबांथार राजखान्थियारि जायखि हानजानियानो जाया मानो बिथांमोनहा नोंथांमोननि सायाव पाब्लिक गेदारिं खालामनानै बा नोंथांनि नोंथांनि ओनसोलाव थांनानै बिथांमोनहा केम्पेइन खालामनो नाजागोन। दा बे केम्पेइन खालामनायाव बिथांमोनहा खावलायहरगोन नोंथांमोनखौ, नाथाय नोंथांमोनहा बेयाव थांनांनायनि गोनांथि गैथ'वा। मानो होनब्ला जिहेथु इलेक्सनाबो पस्टपन जाबाय आरो सरकाराबो बिथांमोनखौ बिथोन होखाबाय जे केम्पेइन खालामनायखौ बन्द' खालामनो। दा खोथाया मानो होननाय जादों, बेवहाय राजखान्थियारि खोथा गैया। नोंथांमोननि सायाव बुंनाया सांग्रांथिनि थाखाय गावबा गावनि नोंथाङा नोंथांनि सेभ खालामनानै ला। जुदि नोंथाङा भट होनायनि थाखाय एसेबां थैख्रां थांख्रां खालामनानै लाब गैया। नोंथाङा भट होनायनि सिगां थैनोबो हागौ जुदि नोंथाङा सांग्रांथि गैयाब्ला। केम्पेइन खालामनाय ओंखारै केम्पेइन खालामनायाव थांथारनांगौ होननानै इसोराव गोसो गुदुं जानानै थांनानै जुदि नोंथाङा भाइरासजों जाजानानै इलेक्सननि सिगां जुदि बा भट होनानै सोरखौबा देरहाहोनानै नोंथाङा जुदि बे मुलुगाव थालाङाबा बेयो सोरनि थाखाय दाय, सोरनि थाखाय लाब? दा बेखौ नोंथाङा एसेबाबो सिन्था खालाम। बेनि थाखायनो गावखौनो फार्स्ट सेफटि खालाम, बेनि उनावहायसो मालायखौ थुलुंगा खालाम। मालायखौ सापर्ट खालामनाया उनावहायसो उननिसो बाथ्रा। दा बेखिनिमोन नोंथांमोननि थाखाय माखासे गोबांथार खोथा बुंनानै थांबाय। मोजां जा गाज्रि जा नोंथांमोनहा कमेन्टआव फोरमायहरनो हागोन। गुबुन भिडिअ नायनो डिसक्रिपसनाव हाबनो हागोन आरो नोंथाङा गुबुनफोरनो फोरमायनो थाखाय शेयार खालामनानै होनो हागोन। एसेनोसै, गोजोन्थों।